खिन्थु मोननिया रासिन राग दं दै मोननायनिफ्राय सिदाखा बिसोर बायस'मालाय मा जानो सासेयाव जों साब्रैबो लानो हागौ जोंना एमिं दङ जों खायदा पलिसि प्लेनिं दंग्रोयो जोंनावहाय जों मानो हाया बिसोरलाय खुसि चेक मोननाय लोगो लोगो 4 लाखखौ दा खिन्थु बिसोर सासेबो चेक मोनग्रा मानसिया सावरायग्राया दहाय बुंदों जाहैबाय आंनि सासेबो मानसि नङा होमब्लाबो आं पाब्लिकखौ अननानै आं बिसोरनो होबाय आंना अननाय दं नोंसिनि गबिन्दआ अननाय गैया नामा नोंसोरखौनो गावनि फिसाखौ नायनो रोङाखिसै नामा होनना बुंदों डाइरेक्ट गावनि फिसाखौ नायनो रोङाखिसै बियो आं दिनै आंनि फिसाखौ नायनानै पाब्लिक मानसियागोन आं दिनै नायबावबाय होननानै डाइरेक्ट बुंदों सावरायग्राया होमब्ला बेसेबां लाजिथाव जों दिनै नांबोनानै दुखु खस्थ' खालामनानै हिनजावफोरजोंबो जों सानफ्रामबो बुंजायो बोरो नोंसिना 4 लाखा हा थाव जानोबो गैला दुगैनोबो गैला नै अट' ड्राइभार मोनबाय नै माबा बयलार गोदाग्रा मोनबाय ना जाग्रा मोनबाय अन्थाइ देना जाग्रा मोनबाय जों बय मोनदों बेनो नोंसिना आफादाव थांनाया बेनोमोन बुजाहैदों नोंसोर गमामायैनो 5 तारिख 6 तारिखआव रिहेबिलिटेसनखौ जुदि होमारोब्ला गभर्नमेन्टआ अब्ला नोंथांमोना मा खालामनो सानो जों बेखौ ओरैनो जों सजायै हगारा बिनि सिङाव बिनि थाखाय जोङो फुल प्लेनिंखौ सिङाव जों खालामना दंखासै मानो होनोब्ला नांगौब्ला जिउ दान होनाब्लाबो बे जायगासिम जों थांगोन थैनोबो गवा आरोखि ओरैनो जों सजायै चेक रानगोन बिदि फैगोन सोर बेलाय आसामनि मन्थ्रि सोरबा माबानि फैगोन बेखौ एमएलए फैगोन जों बेखौ मिथिया बोरजोब्बाय बिनि थाखायनो दिनै बिदि आद्रा खिद्रानि थाखायनो दिनै एनएलएबि इउएलएबि जोनोम मोन्दों मानो जोनोम मोन्दों एनडिपिजों सुक्ति जादोंमोन दिनै मानो सुक्तिया सान्थि जाबाय होननानै बुंदोंमोन बिसोरो बै समाव ना दिनै सुक्तिया सान्थि सुक्ति परिबेसानो फैयाखैब्ला बिनि थाखाय इउएलएबि जोनोम मोन्दों एनएलएबि जोनोम मोन्दों बिनि थाखायसो मोन्दों जोंबो दिनै साननो गोनां हाग्रायाव थांफिननाङासै नामा जोंबो माथो हनै न'आव थाना उन्दुग्राफ्रासो मोनो होमबा जों हाग्रायाव थानायफ्रा मोनाब्ला दायो जों साननो गोनां दङ एनडिपि बिथांमोना दासिमबो केसआ उइद्र' जायाखै बिनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो बेथ' एरिन एग्जाम्पल टिभि नायोब्ला नोंथाङा नुखायो सिनु पाउडार लागायोब्ला सालमायफ्रा खारो नैबेखौ फेसवासखौ फुनोब्ला स्लिम जायो होननानै नोंथाङा मिथिखायो नुदों सोरना थांदों थाङाखै सारियाव दङ नै गासैबो केस गोनांजों बिथांमोना दिनैसिमबो रावबो गैया सावरायग्रा बिथाङा दहाय मोनसे खोथा बुंदों वारेन्ट फैला रावबो दाथां होननानै खिन्थु वारेन्टआ फैगासिनो दं लाना थांजागासिनो दं सावरायग्राया बेखौ बासायफैगोन सोरबा फेरेंग्रा सोरबा प्रमदआ सोरबा गबिन्दआ बासायफैगोन बेखौ बख'ना लायगोन जेलनिफ्राय नंगौ बेथ' जोंनि थाखाय बिराद गिदिर 34 इयार्स नांबोनाय हिसाबै जोंनि थाखाय बिराद गिदिर जोंनि मोनसे इसुमोन बियो जों बेखौ लानानै मिजिं दङमोन जिहेतु जोंहा गासैबो एकर्ड जानाय लोगो लोगो जोंहा न' फारसे बयबो आवगायबोनो गोनां जादों जोङो आवगायबोनायनि लोगो लोगोनो जोङो न'खराव बयबो गावबा गावनि फिसा फिसौ गासैखौबो जोङो मावनानै जानो दांनानै जानो जों गासैबो न' फारसे फैफिननो गोनां जादों बिनि उनाव जोङो दिनै 5 तारिख आरो 6 तारिखनि गेजेरावदि मोनसे होनो नागिरदों चेक राननानै होनो नागिरदों बिनि सायाव जों दिनैहाय सावरायग्रा सारनिसिम जों थांदोंमोन बे समाव जों थांनाय लोगो लोगो थांबाय जोङो बिथांनि न'सिम सारनिसिम थांनाय लोगो लोगो जोङो सोर नोंसोर होनना सोंबाय सावरायग्रा सार जों बिदिनिफ्राय फैदों नोंसिनाबा मा खौरांखौ लाना फैदों जाबाय ओमफ्राय दाना बुंबाय जाहैबाय जोङो माने सार जोंना 5 तारिख 6 तारिखनि माबायावहाय मोननांगौ चेकआ जोंनि माबायाव गैया नाम लिस्टआव गैया बिनि थाखाय जोङो बेखौहाय रायज्लायनो फैदोंना जों बेखौ बन्द' खालामनांसिगोन जोंनो हार्डक'र केटारब्ला जोंनो गोदोनिफ्राय नांबोबाय 34 इयार्स आफादाव थानानै बिनि थाखाय जोंना मान गैया सोरबा दाउ बयलार गोदानानै जाग्रा न'खरसेयावनो बिहामजो बिजामादै बिखुनजो बिहावनि गासैबो फैजोब्बाय जोंना मानो गैया होननानै सोंदोंमोन जोङो गाबोन बन्द' जानांगौ बियो होननानै जों बुंनायावहाय बियो सोर नोंलाय होनबाय बियो सावरायग्राया ओमफ्राय बिनि गारा बुंबाय जाहैबाय दाना बेसेबां बेचनि नोंलाय होनना जोंखौ बुंबाय हाब जों बिराद दुखु मोनबाय जोंनियाव 9 बेचनिफ्राय दङ दायो प्रग्रेसिभआव बुंनो थाङोब्ला आरनिफ्राय लानानै जोङो दिनै मोनब्रै फेक्सनजों जोङो दिनै थांदों सावरायग्रा बिथांनियाव जों थांनाय समाव बेसेबां बेचनि नोंलाय जाबाय बिनि गारा जों बुंबाय नों बेसेबां बेचनि होनना बे समाव जों नाख्रां नासि जालायनानैहाय जों गासैबो गुलि अरनानै समाय लाबोजोबदों जों आफादनि मानसिजों गासैबो थै जिउ बावसोमबोदों जोङो सिगांनिफ्राय हाग्रा बंग्रा जोङो न'खौ गारनानै जोङो थांदोंब्ला दिनै नोंनाव जों फैनो मोना नों दिनै सासे एमसि एमएलए जाना मा जानो नोंनाव सोंफैनोबो मोनाब्ला जोङो होमब्ला मा खोथा दङ बेयावहाय नोंसिनि एजनिया जाहैबाय दिनै बेसेबां बेचनि
दाउ बयलार गोदाग्रा दिनै बागमारायाव बिहामजो बिखुनजो बिजामादै फैदोंब्ला बिसिबां बिसिनि बियो सोंहै जों बेखौ जाबाय नाज्रेद नाथाय बाज्रेद बोथोर जाजोब्बाय आरोखि बेनो आं बेखौनो सानदों सावरायग्राया बे समाव सिरि थाबाय नोंसिनि दायथ'आ दंमोन जाहैबाय गबिन्द नोंसिनि दायथ'आ जाहैबाय डमिनिक फिनि नोंसिना आलदा मावखादों बे खोथाखौ बुंबाय बे समाव जोङो बिराद दुखु मोनबाय हाब एनडिबिआथ' बिदि आलदा आलदा जानो थाखाय जोङो नाङाखैमोन ओंखाराखैमोन हाग्रायाव न' बां गारनानै फिसा फिसौ गारनानै दिनै जोङो सैमाजों लेवारजों अनेक मोसा मुफुरजों मैदेरजों जोङो हाग्रायाव थाखोमाबोनानै दिनैहाय अखा बांखा सिजाबोनानै दिनै गुलि अरना समाय लानानै दिनै जोंथ' बिदि आलदा आलदा एनडिबिखौ जोनोम होआखैमोन बिनि सायाव जों बिराद दुखु मोनबाय स्टाडि खालामबाय जोङो बे समावहाय जोङो बिराद दुखु मोननानै जों रायलायबाय हाब बिदिबा जोंना गबिन्द सारा मावाखै बेयाव एग्जाम्पल आङो सानदों गबिन्दआ जाहैबाय दिनै 34 इयार्स मावबोबाय दिनै जाहैबाय सावरायग्राया दिनैहाय 5-6 बोसोरनि बियो होमब्ला दिनैहाय बियो सावरायग्राया 2200 जननि लिस्ट लाबोनो हादोंब्ला गबिन्दआ दिनै मानो हायाखिसै बियो 1100 जननिल' मानो होनो हाखो बियो गबिन्दआ खानाया ओरैनो मोनबाय नामा बिना दिफे दंसै नामा गबिन्दआ जोंखौ मानो बुंनो हायाखिसै बिलाय जों बिनि फिसा नङामोन नामा गबिन्दनि जों सोर जाखो दिनै डिजिनेटेड केम्पआव जोङो ओंखाम साला बेसेबांबा गिदिर गिदिर साला थौ भारा सुनानै फख्रि आलि एवहैनानै जोङो थानाङो फिसा फिसौ गारनानै फैसा थाइसेबो खरसा गैया थाङाब्ला जोंखौ बेद होनो नागिरनो लांफैनो नागिरनो गावनो नागिरनो अब्ला जोंखौ दिनै डास्टबिनाव गारनानै दोनहैदों जों खिबु सुना हैनांदों गबिन्दनि सिदाखा बेलाय जोंनि दुखु दाहाखौ दिनै सिनायाखै दिनै सावरायग्राया दाख्लैसो 4 बोसोर 5 बोसोर आफादाव थांज्रांनानै दिनै बिजामादै बिहाव बिखुनजोनि नाम लिस्ट लाबोनो हाबायब्ला गबिन्दआ दिनै 34 इयार्स स्ट्रागल खालामनानै जोङो मानो लाबोनो हायाखै बेखौसो आं सानदों जोंथ' बेखौहाय बुंदों जों गाबोननो बन्द' खालामगोन बे नोंसिनि खोथा जाबाय सावरायग्राया आंनिया जाहैबाय 2200 जन नोंसोर मोननिया जाहैबाय जेन'बा 200-300 जन नोंसोर बुलायो ना थैलायो आं बेखौ रिक्स लानो हाया ना खिन्थु मोननिया रासिन राग दं दै मोननायनिफ्राय सिदाखा बिसोर 2200 मालाय मा जानो सासेयाव जों साब्रैबो लानो हागौ जोंना एमिं दङ जों खायदा पलिसि प्लेनिं दंग्रोयो जोंनावहाय जों मानो हाया बिसोरलाय खुसि चेक मोननाय लोगो लोगो 4 लाखौ दा खिन्थु बिसोर सासेबो चेक मोनग्रा मानसिया सावरायग्राया दहाय बुंदों जाहैबाय आंनि सासेबो मानसि नङा होमब्लाबो आं पाब्लिकखौ अननानै आं बिसोरनो होबाय आंना अननाय दं नोंसिनि गबिन्दआ अननाय गैया नामा नोंसोरखौनो गावनि फिसाखौ नायनो रोङाखिसै नामा होनना बुंदों डाइरेक्ट गावनि फिसाखौ नायनो रोङाखिसै बियो आं दिनै आंनि फिसाखौ नायनानै पाब्लिक मानसियागोन आं दिनै नायबावबाय होननानै डाइरेक्ट बुंदों सावरायग्रा बेबो मोनसे बिराद गिदिर मोनसे सिरियास इस्यु दिनै जोंनि गेजेराव क'क्राझारनिफ्राय माखासे मुंख्लं न'खरनिफ्राय दंफैयो जोंनि बे मेलाव नुजाथिफैदों बिथांमोना जोंनि एकर्डआव दङ एक्स ग्रेसिया होननाय मोनसे प्रग्राम बे एक्स ग्रेसिया प्रग्रामखौ माब्ला रानगोन दिनै मुंख्लं न'खरफ्रा दिनै ओरैनो मुंख्लं जायाखै बिथांमोननि गथ' गथायफ्राबो हारिखौ रैखाथि होनो होननानै एनडिएफबिआव जइन जानानै एनडिएफबिनि गोबां खामानि मावबोदों जाथिनि गोबां खामानि मावबोदों बिथांमोना दिनै गाव गावनि गथ' गथायखौ दिनै खोमानानै लानो गोनां जादों जाथिनि थाखाय नाथाय बिथांमोननि थाखाय मुंख्लंफोरनि थाखाय बे खामानिखौ माब्ला मावगोन एक्स ग्रेसियाखौ बेबो मोनसे प्रश्न जों दिनै सोंनो नागिरदों बिटिआर सरकार प्रमद बर' सारनियाव आरो आसाम सरकार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा चिफ मिनिस्टारनियाव दिनै एक्स ग्रेसियाखौ माब्ला प्रसेस खालामगोन आरो माब्ला राननानै होगोन दिनै गोबां मुंख्लं न'खरनि मानसिफ्रा दिनै डिप्राइभ जानानै दङ गोबां दुखु दाहाजों सहायनो गोनां जानानै दङ नाथाय बिनि जेबो मोनसे प्रसेसखौनो जोङो प्रग्रेस जानायखौ जों नुनो मोनाखै माखासेया दिनैसिमावबो भेरिफाइड जायाखै माखासेया लिस्टआव थाङाखै जायफोरा भेरिफाइड जाबाय बिथांमोननियावबो दिनैसिम माने प्रग्राम्सफ्रा दिनैहाय माने इमप्लिमेन्ट जायाखै दा बेफोर बाथ्राफोरखौ लानानै दिनै दुलाराय जोंनि एक्स एनडिएफबिआ दिनै दुखु फोरमायदों चेक मोननायल' नङा लिस्टआव फैजानायल' नङा दिनै लिस्टआव फैजायियाल' नङा गासैबो लिस्टआव फैनाय एक्स एनडिएफबिफ्राबो दिनै बिनि सायाव दुखु फोरमायदों दिनै जोंनि गेजेराव मानो डिसक्रिमिनेसन जादों दिनै बिथांमोननि मुंख्लंफोरा दिनैहाय हारिनि थाखाय
जिउ बावामोनब्ला दिनै NDA एसेबां गोबाव 34 years 34 बोसोर दिनै संग्राम खालामनो हायामोन आन्दलन खालामनो हायामोन बै मुंख्लंफोरनि थै जिउ बावसोमनायावसो दिनै NDA 34 बोसोर आन्दलन खालामनानै दिनै मोनसे एकर्ड खालामनो हादों बेवहाय गासैबो मुंख्लंफोरनि बावसोमलांनाय जि सेक्रिफाइस बेखौ दिनै मा खालामनो नागिरदों सरकारालाय बिथांमोनखौबो दिनै लिस्टआव सोनांगौ जायफ्रा दिनै लिस्टआव सोजायाखै लिस्टआव सोनांगौ जायफ्रा दिनै भेरिफाइड जायाखै भेरिफाइड खालामनांगौ आरो थाबैनो बै एक्स ग्रेसिया प्रग्रामखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ जों बेखौ जों एक्स NDA नि जानानै जों सरकारनियाव दाबि खालामदों दिनै